हेलो फ्रेंड्स, नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय। आसाम पुलिसा टोटल 15टा डिस्ट्रिक्टनि थाखाय एडमिट कार्डखौ दिहुननो हाबाय। ABUB नि फिजिकल टेस्टनि थाखाय आर्म ब्रान्च आरो आर्म ब्रान्चनि थाखाय। स' गोबाङानो बे एडमिट कार्डखौ डाउनलड खालामनो हायाखै होनना बुंदों। स' भिडिअखौ मोजाङै जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय। दा लिंकखौ एक्टिभ खालामना होफिनबाय दे, आं एसे सिगाङावल'सो डाउनलड खालामदों। ओमफ्राय गोबाङानो माने फट'आ डाउनलड खालामखांनायनि हानायनि उनाव फट' आरो सिगनेचार नुजायाखै होनना बुंदों। आरो सोरबाथ' गावनि एडमिट कार्डखौ माने नायनोनो मोनाखै आरो दिहुननो हायाखै, डाउनलडखौनो खालामनो हायाखै। भिडिअखौ नायलांबाय थायोब्लानो जाबाय। फार्स्टआवनो आं जितु नटिस बेखौ दिन्थिनानै if you notice any problem with your signature and photograph kindly re-download। जायफोरनाव माने डाउनलड खालामखांनायनि उनाव फट' आरो सिगनेचार नुजायाखै बिथांमोना आरोबाव खनसे डाउनलड खालामफिन होनना बुंदों। स' बेवहाय लिरना होखादों, नोंथांमोना नायब्लानो जाबाय। if you notice any problem with your signature and photograph kindly re-download होनना बुंदों। बिनि उनाव जों जुदि नायोब्ला गोबाङानो लिंकआव थांनानै डाउनलड खालामनो हायाखै होनना बुंदों। आं एसे सिगाङाव नायनायमोन, दाबो नोंथांमोना आं दिन्थिना होगासिनो दङ। नै आं जुदि डाउनलड अप्सनाव क्लिक खालामना होयोब्ला दानो डाउनलड खालामनो हागोन। आं जास्ट नोंथांमोननो बुंना होदों आरो लिंकखौ एक्टिभ खालामना होफिनबाय। 6टा बाजियाव लिंकखौ एक्टिभ खालामना होगोन होनना बुंदोंमोन। ओमफ्राय आं नैबे टाइमाव नायनाया 5:48 PM आव एक्टिभ खालामफिनना होबाय। ओमफ्राय बे समाव सोरबा हायाबो जानो हागौ, ओमफ्राय हागोनबो जानो हागौ। नोंथांमोना जुदि हायाब्ला जेबो टेनसन लानांगौ खोथा गैया। अलरेडि माने डेट दंखायोनो, 19 आगष्टसिम डाउनलड खालामनो हागोन, 19 आगष्टसिम। ओमफ्राय जेब्ला मानसिफोरा माने दांनाया एसे खम जागोन अब्ला सार्भारनि जेबो प्रब्लेम जानाय नङा। थ' गोबाङानो सार्भार डाउननि थाखायनो बे प्रब्लेमा जादोंथ' गोबांनियावनो। थ' नोंथांमोना टेनसन लानांगौ खोथाया गैया दे। स' जायनाव फट' ओंखाराखै नोंथांमोना खनसे डाउनलड खालामफिनोब्लानो जाबाय। आरो डाउनलड खालामफिननायनि उनावबो जुदि फट'आ नुजायाखैब्ला स' आं नोंथांमोननो दिन्थिनानै वाट्सएप नाम्बारफोरखौ थ' आं फार्स्टआवनो नोंथांमोननो डाउनलड खालामना दिन्थिग्रोनि बे एडमिट कार्डखौ आं डाउनलड खालामबाय। स' एसे टाइम लानो हागौ दे, नेटवर्कनि प्रब्लेम। आं अलरेडि बुंखादोंमोन नोंथांमोननो जोंनाव ओरैबायदिना नेटवर्कआनो नुजाया। स' नै बेहाय जुदि गोसोब्ला आं डाइरेक्ट डाउनलड खालामनो हागोन। स' नोंथांमोना बेबायदि डाउनलड खालामना लायोब्लानो जाबाय। बेखौ आं केन्सेल खालामनोसै, डाउनलड खालामला। स' आं दायो नोंथांमोननो दिन्थिना होनि मायाव माने जुदि फट' आरो सिगनेचारा माने रिडाउनलड आरोबाव खनसे डाउनलड बा खननै खनथाम डाउनलड खालामनायनि उनावबो जुदि नुजायाखैब्ला स' बेयो नै प्रब्लेम इन लगइन बा माबाफोर जुदि माने लगइननि थाखाय प्रब्लेमफोर जादोंबा बा लगइननि थाखायल' नङा एक्सुवेलि, माबाफोर जुदि आरो गुबुन प्रब्लेमफोर दङब्लाबो नोंथांमोना नै बेवहाय कन्टेक्ट खालामनो हागोन। नाम्बारखौ होदोंनाय 6913649611 बे नाम्बाराव फन खालाम। आरो फन खालामनायनि टाइमा फुंनि 10 बाजिनिफ्राय बेलासिनि बा मोनाबिलिनि 6 बाजिसिमनि गेजेरावसो फन खालामनांगोन। आरो बिनि उनाव जुदि फनाव खालामनानै मोनाखैब्ला नोंथांमोना वाट्सएपाव खालाम। वाट्सएपाव मेसेज हरोब्लानो जाबाय 7636071991 बे नाम्बाराव वाट्सएप खालाम। वाट्सएप नाम्बार होदोंब्ला वाट्सएपल' खालाम, बेवहाय कल खालामनांगौनि खोथा गैया दे। वाट्सएपआ अनलि वाट्सएपनि थाखाय आरो फन खालामनायनि थाखाय कल खालामनायनि थाखाय नोंथांमोना नाम्बार होखादों। आरो बिनि उनाव बेवहायनो एक्सुवेलि मोनथाम होदों दे डिटेल्स, माने मोनथामनि गेजेरजों नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन। बेवहाय इमेलबो होदों नै, इमेल एड्रेसा जाबाय ABU। स' नोंथांमोना नायना ला नै बेवहाय इमेल एड्रेसखौ, बे इमेलावबो हरोब्लानो जाबाय। हायोब्ला खनसेयावनो नोंथांमोना मोनथामखौबो हरना दोन, माने जाय समाव जाय नायो नोंथांमोना रिप्लाइ मोनगोन आरो जेसेबां हायो फास्ट नांखागौ नालाय। 19 सेप्तेम्बरनि गेजेराव 19 आगष्टनि गेजेराव जुदि डाउनलड खालामनो हायाब्लाथ' गोबां प्रब्लेम फेस खालामनो गोनां जागोन। आरो फट' नुजायाब्लाथ' एसे प्रब्लेमबो जानो हागौ उनफोराव। आरो जायाब्लाथ' मोजांनि खोथा, फट' गैयाब्ला नोंथांमोना थाङोब्लानो जाबाय डकुमेन्टसफोरखौ लानानै। जितु एप्लाइ खालामनायनि माने फार्स्ट जितु फर्म बेथ' ओंखारखायोनो, नोंथांमोना बेखौ लाना थाङोब्लानो जाबाय। स' जायफोरना फट' आरो सिगनेचार नुजायाखै आरोबाव खनसे डाउनलड खालामनायनि उनावसो दे, माने खनसे डाउनलड खालामबाय, डाउनलड खालामनायनि उनाव जुदि फट' नुजायाखैब्ला आरोबाव खनसे डाउनलड खालाम। आरो बेबायदिनो डाउनलड खालामबाय थानाय समावबो माने नेक्स्ट टाइमावबो जुदि बेफोरबायदि ओंखाराब्ला फट'आ, नोंथांमोना बे जितु कन्टेक्ट जितु एड्रेस होदों बेवहाय थांनानै नोंथांमोना कन्टेक्ट खालामब्लानो जाबाय, गावनि प्रब्लेमखौ बुंना लायोब्लानो जाबाय। स' दासिमनि थाखाय बेखिनियानो। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनबाय। जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, हायोब्ला लोगोफोरनो शेयार खालामब्लानो जाबाय। थेंक इउ फर वाचिं।